नंगौ बे समाव फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा सान्तिपुर अर्गेन चौकायाव गोबां लोब लोब सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव नंगौ प्रमोद बर' सरकारनि सोलायनाय गोजोन खौसेथि जौगाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम सान्तिपुर अर्गेन चौकानि लांगोना फोथाराव भैरबकुंड ब्लक इउपिपिएलनि मोनसे सोद्रोमा थिसननाय हाबाफारि खुङो आरो बे हाबाफारियाव बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान होफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफनि खमैबो 80निबो बांसिन सोद्रोमाफोरा भैरबकुंड ब्लक इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों आरो दोलोआ गोख्रोंसिन जाबावदों। जयेन जानाय हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गोदान सोद्रोमाफोरखौ बरायो। गोदान सोद्रोमाफोरनि गोख्रोंथिखौ लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लाबोनि। आरो बरला बे मोननै प्राइमारि कमिटिनि आन्दाराव सा 58 इउपिपिएलआव जगदान खालामदों। बिथांमोना आगोलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दंमोन। दिनै बिथांमोना गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ गारनानै इउपिपिएलखौ मोजां मोननानै बेयाव जगदान खालामफैबाय। ओरैनो मानसिफोरनि जिथु गोसो जिथु साननाय बे अरायबो गोदानखौ लुगैयो, मोजांखौ लुगैयो। रावबो जायगा दाबसे थाबाय थानायखौ लुगैया, एखे अबस्थायाव थाबाय थानायखौ लुगैया। बिथांमोना थांनाय हयथ' सोरबा 17 बोसोर सोरबाया 20-25 बोसोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दंमोन आरो बे थानायाव नुबाय जे राजखान्थि हान्जायाव दं बे राजखान्थि हान्जाफ्रा निति आरो आदर्श गैयामोन। रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन, फेलें जादोंमोन आरो बे समाव बिकल्प जेबो मोनैखाय बेयावनो थाबाय थानो गोनां जादोंमोन। खिन्थु दिनै इउपिपिएलआ थांनाय बोसोरनैनि सिगाङाव सरकार दाखांनायनि उनाव बिथांमोना बिकल्प नुहुरबाय आरो लोगोसे इउपिपिएलआ मोनसे निति आरो आदर्श गोनां बिदि राजखान्थि हान्जा। बे ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठीफोरखौ लोगोसे खौसे लानानै खामानि मावनो थाखाय ओंखारबोनाय बिदि राजखान्थि हान्जा आरो थांनाय बोसोरनैयाव दुलाराय बिटिआर ओनसोलाव बे राजखान्थि हान्जाया मोनसे गोजोन थासारि, मोनसे गोरोबलायनाय थासारि लाबोनो हादों आरो बेफोर गासै परिबर्तनखौ नुनानैनो हयथ' दिनै जायफ्रा जोंनि राजखान्थि हान्जायाव जगदान खालामबाय बिथांमोना बे गासैखौबो नुनानैनो पसन्द खालामनानै गाव गोदो गाननाय जोमनाय जिथु गोजाममोन बेखौ खुना गारनानै दिनै गोदानखौ गानफैबाय आरो बिथांमोनखौ आं बरायदों। जों आसा खालामदों बिथांमोना इउपिपिएलआव खामानि मावनो फैनानै गोजोननाय मोनगोन आरो जों बरायदों बिथांमोनखौ आरो बिथांमोननि जिफोर आंखाल दं, जिफोर जेंना दं गाव गावनि ओनसोलाव बेफोरखौ इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा सुफुंनो नाजागोन आरो नाजालांबाय थागोन। दिनै गासै सा 57 जगदान खालामबाय आरो गुबुन गुबुन जनगोष्ठी बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों। जों बेनिखाय गोजोननाय मोनदों जे बिथांमोना एसेबां नेसनेल पार्टिफोरनिफ्रायबो फैदों साफा सानैया। नेसनेल पार्टिखौ गारना फैनाया मामुलि डिसिसन लानो गोनां जाया आरो थारमाने नेसनेल पार्टिनिख्रुइबो साबसिन जों इउपिपिएलआ खामानि मावनो हादों। बेनिखायनो बिथांमोना बे पार्टिखौ मोजां मोनना फैदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जों आसा खालामदों दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो इउपिपिएलखौ बजबना लागोन आरो बे बिभिन्न राजनितिक दलखौ गारना फैनानै इउपिपिएलआव जगदान खालामगोन। बियो एक्सुवेलि निर्भर खालामगोन जोंनि मावनायनि सायाव। थांनाय बोसोरनै जों जिखिनि खामानि मावदों बेयो रायजो राजाफोरनि थाखाय नाजावथाव, गनायथाव आरो गोजोनथाव जादों आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय सुबुंफ्रा इउपिपिएलआव फैनो थाखाय आथिं फोलावगासिनो दं। दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव बिदि जगदान खालामनो ओंखारगासिनो जों टाइम होनो हाथ'वाखै आरो जों दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय बे भैरबकुंड समस्तियाव। गाबोन समफोर बिदिनो जों दाबफा जायगायाव गोदान
रायजो राजाफोरखौ इउपिपिएलआव जुगदान खालामहोबाय थागोन। सारा गोबां खस्थ'यैनो नैबे परिबर्तन सरकारखौ लाबोनो हाबाय मानो होनबा थांनाय 17 बोसोराव बिदिनो गोबां कारापसनमोन दा बिथां हाग्रामाया बुंबाय थायो कि बियो फ्लाइट बा बिदिनो हेलिकप्टार दाहार लानानै बे सलायनानै दिन्थिथारगोन आरो सरकारखौ लाबोफिनगोन होनना बुंदों सार बेनि बेलायाव सारा परिबर्तनखौ लाबोखानानै आरो गोबां बिदिनो एगेन्स्टआव बुंबाय थायो बेनि साराव मा बुंनो सानो? दा हाग्रामा सरकार दासिमबो बुजिनो हायाखै जे दानि समाजा दानि सुबुंफ्रा गोजौ थाखोआव जे थांनो हाबाय गोजौ सिन्था जे खालामनो हायाखै हयथ' बिथाङा बेखौ दासिम बुजियाखै बिथाङा गावनि समाव जिबायदि स्टेजाव दं बेयावनो दं होनना सानबाय थादों बेनिखायनो बिथांनि जि सिमां बे सिमाङा माब्लाबाबो मोगथां जाया खारन बिथाङा करापसननि बाथ्रासो सानो आन्डार डेभेलपनि बाथ्रासो सानो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनानै खामानि मावनायनि बाथ्राखौ बिथाङा कुनुदिन साना आरो दिनैनो मोनसे प्रमान नुदों दिनै गासैबो राजनैतिक दलफ्रानो इलेक्सन कमिटिखौ लोगो हमहैदों बेखै आसामाव जे डिलिमिटेसन जागोन समस्तिफोरखौ गोदान निर्धारण खालामनाय जागोन बेखौ रिपर्ट लानो थाखाय बिभिन्न राजनैतिक हान्जानि कमेन्ट लानो थाखाय दिनै दिल्लीयाव मोनसे टिम दंफैयो इलेक्सन कमिसनाव हरनाय आरो बेवहाय जों नुदों जे इउपिपिएलआ खालि बर'फोरनि थाखाय बर'फोरल'सो दंमोन रावबो गुबुनारि थान्दै गैयामोन खिन्थु बाखि गुबुन माबा बिपिएफआ दे सरि बिपिएफनि थान्दै हिसाबै बे गासैबो बर' सोद्रोमाफोरल'सो गुबुन रावबो जाति गैयामोन खिन्थु इउपिपिएलआव दिनै गरखा दंमोन सान्थाल आदिबासिनि सोद्रोमा दं बाङालिनि सोद्रोमा दं असमियानो प्रमान होयो जे इउपिपिएलआ गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै लोगोसे खामानि मावदों गासै जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे सुस्थ' समाज दानो थाखाय खामानि मावदों खिन्थु बिपिएफआ अकल बर'नि खोथाल' सिन्था खालामो बेनो दिनै प्रमान बे गादिखौबो थगायथ'सो पाब्लिकखौ थगायनानै बोरैबा गादि लानो हागोन नामा बिनि बादै जेबो नङा खारन बिथाङा कुनु दिन बर'लेण्ड आलादा रायजोखौ नागिरखायाखैमोन लुगैयाखैमोन दाबो लुगैया मात्र ओरैनो रायजोफोरखौ थगायफ्लानो हागोन नामा बेबायदि थगायनानै रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ द्र' खालामनानै बोरैबाफोर पावाराव फैनो हागोन नामा बेल'सो बिनि बादै जेबो नङा इन रियेलिटि हाग्रामाया कुनु दिन आलादा रायजो नागिरा आरो दिनै आलादा रायजोनि थाखाय जिखिनि बिथा नांगौ बिथांखौ गायसननांगौ होननानैबो बिथाङा सानाखैमोन खिन्थु दिनै अल बर' स्टुडेन्टस इउनियन एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन बेयो ज' सुक्ति खालामनानै जि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ फुलफिल खालामनो थांदों बेयो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो जोंहा आलादा रायजो बानायनायनि बिथाया गोगोम जाखागोन जायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि उन जोलैया आन्दलनजों नङा खिन्थु पार्लियामेन्टारि प्रसेसजोंनो बेखौ आलादा रायजो बानायनो हागोन दिनै जों बिनि बिथाखौसो खालामनो नागिरदों बेनिखायनो हाग्रामानि जिथु दा फोसावबायनाय जास्ट रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बोरैबाफोर गादि दखल खालामफिननो हायो नामा बिनि आन्दोआव थानाय सिमांखौ फोरमायनायनि बादै जेबो नङा কিয় যোন হ'লো মানে আজি আমি চালোঁ আজি 16 বছৰ হৈ গ'ল 17 বছৰ হৈ গ'ল বিপিএফত থাকি আজি একো অনুদান কৰিব পৰা নাই আমি ৰাস্তা এটা ভাল আছে ন এটা বৰিং ভাল আছে ন এটা কিবা এটা ভাল আছে একোই কৰিব পৰা নাই ইপিএফএল এতিয়া মই চালোঁ যে ইপিএফএল এতিয়া ভাল পৰিৱৰ্তন আনি আছে চাইছোঁ ভাল হৈছে অৱস্থা মানে ঘৰ বা ৰাস্তা ঘাট বৰিং চৰিং ভাল কৰি আছে সেইকাৰণে আমি বিপিএফৰ পৰা মই বিপিএফৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেক্ৰেটাৰী হৈ আজি মই ওলাই আহিলোঁ ইপিএফএলত জইন হ'লোঁ কাৰণ পৰিৱৰ্তন ইপিএফৰ ভাল দেখা পাইছোঁ মই সেইকাৰণে মই ডাইৰেক্ট ওলাই আহিলোঁ আজি কোনো বিপিএফে একো ক'ব নোৱাৰে তো তেওঁলোকেও আহি যাব এতিয়া মই এটা আমাৰ গাঁৱৰ এটা মই লিডাৰ হয় আছাৰৰ লিডাৰ হয় আৰু এই বিপিএফৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেক্ৰেটাৰী হয় তেওঁলোকে আহি যাব এতিয়া মই অহাৰ লগে লগে মানে চবেই সকলো ৰাইজে আহি যাব এতিয়া ৰাইজে আহি গ'ল বৰ্তমান আপোনালোকে জইন হৈছে জইন হোৱাৰ পিছত যেতিয়া ইলেকশ্যন আহে এনেকুৱা নহয় যে মানে আপোনালোকে একদম মানে নাই এৰাই নাযাওঁ আমাৰ যিখিনি আমাৰ সমাজ আছিল চবেই আমি জইন হ'লোঁ জইন হোৱাৰ উদ্দেশ্য আছিল আমি যিহেতু বিপিএফত থাকি আমাৰ যিগিলা সমাজৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰিব আমি নোৱাৰিলোঁ इसलिए हम लोग बीपीएफ को छोड़ के हम लोग यूपीपीएल में अब ज्वाइनिंग दिया है यूपीपीएल में क्या देखा परिवर्तन तो देख के तो हम लोग घुसा है अभी परिवर्तन देख के घुसा है जब पीछे तरफ भी देखेगा बोल के आज कितने लोग आप लोग ज्वाइन किए वो हम लोग का बजट है बहुत आदमी लेकिन घर में भी काम कुछ रहता है ना इसलिए सब आदमी नहीं आया है
तो मोटा मोटी करीब 100 से ऊपर होगा। आप लोग को 70 बसर और 3 बसर का अंतर में क्या दिख रहा है? वो तो जो अभी सरकार चलाता है वो चलाएगा, इसलिए हम लोग भरोसा करके हम लोग ज्वाइन किया है। बरपेटा रोडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दाउला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।